हाथरखि दाबा थांनाय हराव जानानै थांनाय जाथाया जोबोद दुखुनांथाव मानोना जों मनरन्जन सारजों मबिलाइज खालामनो थांदोंमोन बेयाव एसे हर थौबोदों बेनिफ्राय सारा सिगांग्रोदों एसे जों एसे लेट जादों ओमफ्राय लेट जानायाव जों सातखान गारिया लेट जादों आरो दा सातखान गारिया खनसेनो मोखाङाव बबेनिफ्राय फैखो बिसोरो खनसेनो एटेक खालामनानै जोंखौ बुख्रुबदों गंगार दावफ्लङाव खनसेनो गारि मोखां बिसोरनि गावसिनि गारिखौ मोखाङाव दोनथेनानै खनसेनो माने रड बायदिसिना जेंना मुवा लानानै बिसोर खनसेनो ओंखारदों आरो ओंखारनायनि उनाव खनसे गारि बुख्रुबबाय जोंखौ माने ओंखारस्लाबनो हायाखै जोङो माने खारजोबनांबाय मानसिफोरखौ कय एकजन पाब्लिक माबा गामि एरियानि मानसिफोरखौ सिनायो बिसोरो इउपिपिएलनि मुंफोरखौ बुंनो हागोन मुङा माने बिनिफ्रायनो सिगां मानसिफ्रा बावनो खामानि मावखायोमोन माखासे मानसिया ओमफ्राय कयेक दिन सिगां बिनिफ्राय ओंखारलांदों बिसोरो जाबाय फेले होननानै आं मिथियो आरो सासेखौ गेवलां होननानै मिथियो एफआइआरथ' जों अलरेडि होखानाय जाबाय प्रशासनाव आं बेखौनो खावलायोदि माने आयेन बायदि आयेन गठन माबा गोख्रोङैनो एक्सन लानांगौ